हाय आङो मोनसे ओरैबायदि मोजां जिनिसनि बागै खोन्थानो नागिरदों दासान्दि गोबां मानसिफ्रानो हेयार फल बा हेयार डेन्ड्रफ बा जोंनि खानाया बिराद जस'ग्रा जादों बा राफ जादों स' बेनि थाखायनो मोनसे ओरैबायदि मोजां सल्युशन आं नोंथांमोननो दिनैहाय खोन्थानो नागिरदों जायखौहाय आङो इउज खालामनानै गोबां मोजां रिजाल्ट्स मोनदों बेखौ इउज खालामनाया ओरैबायदि सिम्पल नोंथांमोना जुदि गाबोन बायदि हेयार वाश खालामगोनबा दिनै बायदि मोनायावहाय बेबायदि फिंगार टिप्सआवहाय लगायनानैहाय नोंथांमोना बेखौहाय स्काल्प आरो रुट्सआवहाय लागायबानो जाबाय आरो बिराद मोजां बेयो 15 मिनिटसो नोंथांमोना मासाज खालामनायनि उनावहाय माने हरसे दोननानै होदो ओमफ्राय नेक्स्ट डेआवहाय बेखौहाय वाश खालामबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोना बेस्ट रिजाल्ट मोननो थाखाय बे जंक शेम्पु दंना नेचार शियरनि बेखौहाय इउज खालामबानो जाबाय खानाया ओरैबायदि मोजां जागोन स्ट्रं जागोन लोगोसे डेन्ड्रफ फ्रि जागोन आरो रिच थेरापि आरो लोगोसे ब्लाड माइक्र सार्कुलेशनबो नोंथांमोना बेनिफ्राय मोननो हागोन